बे स्टारिं कमिटियाव थांनाय समावनो जों दानानै लाबाय दिनै आङो बेयाव गिबि खेबनि थाखाय मोनफैदों आरो बेयाव जि सावगारिखौ नुफैदों थारैनो आं गोजोननाय मोनदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गोबां रायजो राजाफोरा एपिबिखौ सापर्ट खालामनानै ओंखारबोदों आरो आं मानो गोमोदों मानोना जोङो पार्टिखौ जोनोम होग्रा साफा साफा बेक्ति जों मोनथिगौ दिनै जोंनि रांखावरि हालोदफ्रा बांद्राय मोजां नङा थेवब्लाबो दिनै गोबां रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायनानै जोंजों लोगोसे खामानि मावनो जोंनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय लैहोर लैहोर फैनायखौ जों नुनो मोनदों आरो बेबायदिनो आं दिनै बिश्वनाथाव फैनानै बिश्वनाथनि रायजो राजाफोरखौ नुफैनानै आं सोमोनांदों दिनै बे कमिउनिटि हलाव दिनै जेसेबांखिनि सियार दङ गासैबो फिलाप जाजोबदों आरो बेबायदिहाय जोंखौ सापर्ट खालामनो बे बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैदों बेखौ नुनानै आं थारैनो गोजोननाय मोनदों। दिनैनि समावहाय नैबे बिटिआर एकर्ड जिहेतु इमप्लिमेन्टफोर जानांगौ दङ सनितपुर आरो बिश्वनाथाव आद्रा जानानै दङ बेफोरनि सायाव एपिबि हान्जानि जानानै माबा मोनसे एजेन्डाफोर दं नामा? थारैनो जोंनि बे एपिबि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ जोंनि ओनसोलखौ लानानै जोंनि मानसिफोरखौ लानानै जोंनि हा हुखौ लानानै जोंनि राजखान्थियारि अधिकारखौ लानानै खामानि मावनो जोनोम मोननाय बे मोनसे पलिटिकेल पार्टि आरो बेवहाय जों डाइरेक्टनो बुंनो हायो बे ओनसोलाव जेसेबांखिनि समयसाफोर दङ स' बिटिआर एकर्डनि जि समयसा बिनि अनगायैबो जे पार्सनेल हिसाबै समाज हिसाबै जोंनि ओनसोल हिसाबै जि समयसा दङ बे मोनफ्रोम समयसाखौ समाधान खालामनो थाखाय एपिबिआ जेब्लायबो रेडि आरो बिदि जों खामानि मावलांगोन। दिनैनि समाव नैबे रौता समस्तियाव एपिबिआ बेसेबां पार्सेन्ट आवगायना दं? पार्सेन्ट हिसाबै दिनै बुङोब्ला बे फोथायजाथाव जानाय नङा बिदि हथाथै जोङो बुंनो हानाय आं सानो दिनैनि थारिखआव बेफोरबायदि बाथ्राफोरखौ इसोराल'सो बुंनो हागोन खिन्थु जों मेगनजों नुबाय थादों मोजां मोनसे रेसपन्सखौ जों मोनदों जेराव जोंनि पार्टिनि जोनोमा 2 तारिख एप्रिलाव जादों बे गुसुं समनि गेजेराव जोङो ब्लक कमिटि जों दानो हादों जोङो प्राइमारि कमिटि जों दानो हादों गोबां रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै जोंनि थांखि बिथांखिखौ खोन्थानायनि उनाव मोजां मोनसे रेसपन्सखौ जों मोनफाफिनदों बा नुनो मोनदों थ' बेजों जों बुंनो हायो मोजां मोनसे अबस्थायाव एपिबिआ बे रौता समस्तियावबो जायगा लानो हादों। আজিৰ দিনত চলিকাটি অঞ্চলত এপিবি পাৰ্টি হৈ আজি কেম্পিং প্ৰগ্ৰাম বনাই আছে ইয়াত কি ক'ব? ইয়াত মই প্ৰথমে সকলোকে ৱেলকাম জনাইছোঁ আৰু যিটো আমাৰ বৰ্তমান বিশ্বনাথ জিলাৰ বৰ্তমান ওদালগুৰি জিলা আৰু বিটিআৰ অন্তৰ্ভুক্ত বিশ্বনাথ সামৰি গহপুৰলৈকে যি ৰাজনৈতিক দল আমাৰ বাইদেউ ডক্টৰ অঞ্জলি দৈমাৰীৰ নেতৃত্বত যিখিনি বাইদেৱে বড়ো জাতিৰ কাৰণে বড়ো সমাজৰ কাৰণে বড়ো ৰাইজসকলক ভাই ভনীসকলক আগুৱাই নিবৰ কাৰণে তেখেতৰ যি ৰাজনৈতিক বলিষ্ঠ নেতৃত্ব লৈছে তেখেতক বিশ্বনাথ জিলা হৈ আমাৰ যি ওৰাং ৰৌতা সমষ্টি ক্ষমা কৰিব ৰৌতা সমষ্টিৰ পৰা বা অন্যান্য সমষ্টিটো বাইদেৱে অঞ্জলি দৈমাৰী বাইদেৱে প্ৰতিটো সমষ্টিত একোজনকৈ কেণ্ডিডেট দিয়াৰ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে তেখেতক আমাৰ বিশ্বনাথ জিলা হৈ তেখেতক আন্তৰিক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু এই ৰাজনৈতিক যেতিয়ালৈকে নকৰে তেতিয়ালৈকে কোনো ৰাজনৈতিক দল স্বীকৃতি নিদিয়ে এই সুযোগতে বাইদেউ ভাবিলে যে আমাৰ যিখিনি বিটিএডিৰ বাহিৰত যিখিনি সমষ্টি গঠন কৰিলে তেতিয়াই বাইদেৱে একোজনকৈ প্ৰতিটো সমষ্টিত কেণ্ডিডেট দিবৰ কাৰণে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে যিসকলে আগবাঢ়ি আহিছে তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আমাৰ এই অঞ্চলৰ যিমানখিনি উদীয়মান যুৱক যুৱতী আজি এই সভাত উপস্থিত হৈছে তেখেতসকলক মই আন্তৰিক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু অনাগত দিনত যাতে আমি ৰাজনৈতিক অভিনন্দন গ্ৰহণ কৰিছোঁ আৰু তেখেতসকলক মই কৃতজ্ঞতা ইয়াতে জ্ঞাপন কৰিছোঁ। ধন্যবাদ, নমস্কাৰ।